फाग्ला बायदि दैलांबारि बेरायफैबायलां हारसिंनो मा खालामबावनाय नै ओरै नाय जायगाफ्रा बिदिसो आरोखि ना नै फाग्ला बिदिल' थाबायबाय आं दहाय हाग्रा एवहैदोंमोन खामानियाबो जायाखिसै मोजां माथो खालामबाय दायो थाबायलाबायबाय आं दैलांबारि जोंनि न'आ ओरैनो नै बे औवा बारलानो मोनबाय जोंनि दुब्लि औवायाबो न'निनो थाबायगासिनो दं आं फाग्ला बायदिल' मोनलायखाबाय आं गोदाव सोराव दैलांबारिसो थाबायग्रा जाबायलै नार्जारिया दाना खर'आनो थिग कन्ट्रल खालामनो हाला मा जाखो नै न'नि माबा हालेवदों हा हालेवदों दुब्लिखौ हालेवदों बिदाया ओरैबायदि खस्थ' मा जाखो खर'आनो सानलाबो सानस'नो हायि जाबाय।